खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। फावखुंग्रि आरो बीजेपी एमपी कंगना रानाउतखौ सोबानानै सीआईएसएफनि आइजो कनस्टेबलआ सासपेन्ड। बांगालरनि केम्पेगडा इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव 9 किल'ग्रामनिबो बांसिन सना जब्द। गुवाहाटी सार्कल अफिसाव घुस लानानै सासे लाट मन्थला हमजादों। सीआरपीएफनि सा 2600 ओंखाम संग्राफोरखौ हेड कनस्टेबल रेंकआव प्रमोशन। मंगलदैयाव सासे सुबुंनिफ्राय 2.5 लाख रां सेख'नानै लांदों सिखावा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चंडीगढ़ बिरखं गाथोनाव फावखुंग्रि कंगना रानाउतखौ सोबानानै सीआईएसएफनि सासे आइजो कनस्टेबलआ सासपेन्ड खालामजादों। बृहस्पतिबार खालि फावखुंग्रि आरो आथिखालाव बीजेपीनि एमपी कंगना रानाउतआ हिमाचल प्रदेशनि मान्डी लकसभा बियाबनिफ्राय दिल्ली फारसे फैनो थाखाय चंडीगढ़ बिरखं गाथोनाव हाबफैदोंमोन। बे समावनो चंडीगढ़ बिरखं गाथोनखौ रैखाथि बिबानाव थानाय आइजो कनस्टेबल कुलविंदर कौरजों हाबनाय गेटआव दान्थे बिदान्थे जानायाव नाख्रां जानानै कनस्टेबल कुलविंदर कौरआ कंगना रानाउतखौ सोबादोंमोन। बेनि उनाव चंडीगढ़ बिरखं गाथोननि थानायाव बीजेपीनि एमपी कंगना रानाउतआ एफआईआर होदोंमोन कनस्टेबल कुलविंदर कौरनि हेंथायै। बेखौ सोनारनानैनो आथिखालाव सीआईएसएफ कनस्टेबल कुलविंदर कौरखौ सासपेन्ड खालामो। बांगालरनि केम्पेगडा इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव डीआरआई एबा रेभिनिउ इन्टेलिजेन्स बिफाना बेंककनिफ्राय फैनाय थाई एयारवेजनि गंसे बिरखंनि हान्थियारिफ्रा लेन्डिं खालामफैनाय समाव रावबो बिगोमा गैयै मोनसे बेगखौ सोग्रोमनानै खमैबो 9 किल'ग्राम सनानि बिस्कुट मोननो हादों। अदेबानि बेग केसजों लोब्बा थानाय रावखौबो एरेस्ट खालामनो हायाखै डीआरआईआ। बे जब्द खालामनाय 9 किल'ग्राम सनानि बेसेनखौ गासै 6.29 कौटि होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां समाव बांगालरनि केम्पेगडा इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव डीआरआई बिफाना गोबां खेब सनानि सिखाव फालांगिखौ हमनो हाखांबायमोन। कामरुप मेट्र' जिल्लानि गुवाहाटी सार्कल अफिसाव सपना मेहती मुंनि सासे लाट मन्डला घुस लानानै भिजिलेन्सजों हमजादों। भिजिलेन्सनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लाट मन्डल सपना मेहतीआ सासे सुबुंनि हा नामजारि खालामनायनि मुङाव माहफुजुर रहमान मुंनि सासे दालालनि जोहै घुस लादोंमोन। बे समावनो भिजिलेन्सनि मोनसे हानजाया दालाल माहफुजुर रहमानखौ खाग्रोयो आरो बेनि उनाव दालाल माहफुजुर रहमाननि सिमान लानाय बायदियै लाट मन्डल सपना मेहतीखौ एरेस्ट खालामदों। मिरुनि नखर बिफाननि सिङाव सीआरपीएफ पेरामिलिटारियाव गिबि खेबनि थाखाय गासै सा 2600 ओंखाम संग्रा एबा कुक वाटार केरियारफोरखौ हेड कनस्टेबल रेंकआव प्रमोशन होदों। थांनाय 85 बोसोराव सीआरपीएफआव बेबायदि थाखो 4 ग्रुपआव प्रमोशन होफेरनाय जायाखैमोन। नाथाय बे खेबाव खनसेयैनो सा 2600 खौ हेड कनस्टेबल रेंकआव प्रमोशन होनाय जादों। बेनिनो गासै सा 1700 कुक आरो सा 900 वाटार केरियार होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि सीआरपीएफखौ 1939 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन आरो आथिखालाव 85 बोसोर जाहैबाय। दरं जिल्लानि मंगलदै धुलायाव सासे सुबुंनि आखाइनिफ्राय नोगोद 2.5 लाख रां सेख'नानै लांदों सिनायमोनै सिखावा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलदै नोगोरनि एसएनबी र'डआव आब्बास आली मुंनि सासे फालांगिरिया बेंकनिफ्राय 2.5 लाख रां दिहुननानै लाबोदोंमोन। अब्लानो सिखावा बिनि सिगाङाव 10 रांनि मोनजि नटखौ लामायाव गारनानै दोनदोंमोन। बेखौ खनखांनाय समावनो सिखावा बिनि रां बेगखौ सेख'नानै लाङो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।